दिनैहाय जोंनि बड'लेण्ड गभर्नमेन्टनि श्री प्रमद बर' सार दैदेननाय आरो राकेश ब्रह्म दैदेननाय भेटेरिनारि डिपार्टमेन्ट आरो फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय गासै 95था गावसुंथा हान्जाफोरनो आइजो गावसुंथा हान्जाफोरनो बाव अमा फिनायनि ना फिनायनि हांसो फिनायनि बाव मदद राननाय जादों। जोंनि सराइबिल समस्तिनि गासै 95था गावसुंथा हान्जा आइजो गावसुंथा हान्जाफोरनो बे मददखौ होनाय जादों। जोङो हांसो फिसा अमा फिसा आरो ना फिनायनि आदार आरो ना फावना होनायजों लोगोसे बे गावसुंथा हान्जाफोरनो 5,000 रां होनायनि दिनै बेबस्था खालामनाय जादों। दा जोंनि रांखान्थि जौगानायनि थाखाय जोंनि सराइबिल समस्तियाव दिनैहाय भेटेरिनारि आरो फिसारि डिपार्टमेन्टनि जे मावख'आरिफोर दङ बिथांमोना फैनानै बेखौ रानफैदों आरो जोंबो बेयाव थाफानो मोनदों जोंनि हान्जानिफ्राय। गतिके बियो जोबोद बाख्नायथाव मोनसे हाबाफारि। आं प्रमद बर' सारखौ खावलायदों राकेश ब्रह्म सारखौ खावलायदों जाहाथे जोंनि 40था जे जोंनि समस्तिफोर दङ बिटिआरनि 40था समस्तियावबो बेफोर हाबाफारिखौ जाहाथे फारि फारियै लालांबाय थायो आरो आं फोथायो बिथांमोना बेखौ लालांबाय थागोन जायनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रांखान्थिया लासैनो जौगालांनो मोनसे सुजुग सुबिदा मोनगोन। नोंथाङा फालांगि मावनायनि आन्दोआव माबा मोनसे जाफुङै जेंनाजों मोगा-मोगि जानांदों नामा? नोंथाङाबो माबा मोनसे साननायनि दौलेङाव गोजावनानै दङ नामा? माब्लाबा साख्रि नागिरनानै बैसो बाबेनलांदों नामा? माब्लाबा जुलि लानो साननायनि समाय लानायफ्रा जाफुङाखै नामा? जुदि नोंथाङा बैफोर जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला मुलुग दरबारनि मुंदांखा तन्त्र मन्त्र मायांआव सोलोंथाइ लानानै फैनाय कल्पना देवी मुंनि सासे सुबुंनाव फोनांजाब खालामनानै नोंथाङा नोंथांनि जेंनाफोरखौ बोस्रांनानै लानो हागोन। फोनांजाब खालामनो थाखाय 9242120839 नङाब्ला 8135981171 अनजिमाफ्राव फोनांजाब खालामनो हागोन। मानोना मुलुग दरबारनि तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जाबाय मायां। जेराव मायांखौ सोलोङोब्ला नोंथांनि साननाय आरो गोसोनि लुबैनायनि जेंनाफोरखौ हमदांनानै थार लामाखौ दिन्थिनानै होयो। बेनिखायनो गोबाव खालामालाबानो कल्पना देवीनाव फोनांजाब खालामना थार बाथ्राफोरखौ मिथिना लानो थाखाय 9242120839 नङाब्ला 8135981171 अनजिमाखौ होनाय जादों।